जिथि दुवार जोंनि दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि बानजायनायाव जोंनि खुंग्रिं बैसागो फोरबो फालिनाय स्निथि बैसागो फोरबो फालिनाय बेयो दिनै खोब गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ। बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। आं बोसोरफ्रोमबो बाहागो लाबाय थाखायो आरो बिसेसके जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव जोंनि नैबे खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव जा बैसागु फोरबो फालिनाय बे बिराद गाजा गोमजा जाबाय थाखायो। बैसागो फोरबोआ जेबो धोरोम आरो राजखान्थिजों सोमोन्दो लाखियालासेनो बर'नि मोनसे गेदेर बोथोरनि फोरबो जाथों, रंजामा फोरबो जाथों, बेखौ जों बयबो मानिलायनो हाथों बेफोरबायदि आसा खालामबाय। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गासैनोबो जोंनि अननाया, जोंनि खुलुमनाया गेदेरफोरनिसिम, जोंनि उन्दैफोरनिसिम आसिरबादा जेब्लायबो थागोन। आरो बिसेसभाबे नोंथांमोननि मिडियानिजों गेजेरजों आं बेखौ खावलायबावगोन, हारिनि थाखाय गोबां मानसिया दिनै जिउ बावलांबाय, बिथांमोननि न'खरा आलाय सिलाय जालांबाय। बे बोथोरावहाय रंजालि बैसागुखौ मानिनो हायै गोबां न'खर दङ। इसोरा जेब्लायबो बिथांमोनजों थाबाय थाथों। गोबां जोंनि आंगोफोरा जेलाव दङ, बिथांमोनजोंबो इसोरा जेब्लायबो थाथों। जोंनि जा अननाय बिथांमोनजोंबो जेब्लायबो थाबाय थागोन। आरो खौसेथिखौ आं मिजिंथिनानै देग्लायनि बैसागोजों जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदान जिउ, गोदान बोथोर, गोदान मिजिंजों मोनसे गोदान जात्रा खालामनो हायो, बेखौ मिजिं खालामनानै अबंनियाव आर'ज गाबनानै नोंथांमोननि मिडियाखौ हामबाय होननानै बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।